खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आङो मोनसे फिसा ब्लग लाबाय मिनि ब्लगनो दिनै बेसेबांबा गोबावनि उनावहाय जोंना विंटार ब्रेकनि उनावहाय माने क्लास खुलिसिगोन आरोना ओमफ्राय दिनै थांनांगौ जाहैबाय अफिसावहाय फुङावनो बिमा फिसा सिखारबाय नै सिखारनानै बियो खिदोंमोन नालाय बेखौ साफा खालामनानै नै गानहोस्रांनानै ओमफ्राय मोखां आरि सुबाय आरोना ओमफ्राय मोखां सुनायावबो जा दिगदार खालामो बियो मोखां सुनायावहाय माने गन्थंबो बोना होयो नालाय ओमफ्राय बेखौ जि रागाजोंसो गारो आरोना बियो ओमफ्राय सुखुवा खालामबाय थायो गाबो बोराबो ओमफ्राय बिदिनो सुना होखांनानै क्रिमसिम फुनना होबाय आरोना ओमफ्राय बे क्रिम फुननायावबो जा दिगदार खालामो बियो सुखुवा बुखुआनो फुङाव खुवा खुनायानो ओरैबायदि भरा माने नुहुरखाया जेबो आरोना ओमफ्राय बिदियाव थांनोबो गिलायलाङो माने बोरैबा मोनो गारि गाखोनो ओमफ्राय उफाय गैया होमबाबो थांनांगौ जायो ओंखारनांसिगोन थेवबो फुङाव आङो ब्रेकफास्टनि थाखाय लांफानो माने स्प्राउट्स दंमोन नालाय बेखौहाय बयल खालामनो लाबाय ओमफ्राय बिनि सिगांनो आङो नै बियानैया बियो साहा लोंनो होनदोंमोन नालाय बेखौ फुदुंना लाग्रोबाय ओमफ्राय बियो ओंखामजों साहाजों जानो होननायखाय बिदि जाबाय आरोना बियो ओमफ्रायहाय नै बिबैया ओंखाम संनानै दोनखानाय दंमोन ओमफ्राय बेखौ जाहोबाय फिसालानोबो ओमफ्राय जा दिगदार खालामदों आरोना बियो बिदानिखौ जानो नागिरबाय थायो ओमफ्राय बिदाया साहाखौ बिदि लोंखोमानांगौ जायो आरोना ओमफ्राय थारमाने साहा लोंखोमायाबा बे बियो नालाय ओमफ्राय बिदिनो लोंखोमायो बियो बिदाया हाया ओमफ्राय खालि बिदानि ओंखाम दौनायखौल' जानो बिबाय थायो जों ओंखामा गोरा नालाय ओमफ्राय बेखौ जाहोनो बायो आरोना माने जों गिदिरफोर जाग्रा बायदिखौ जाहोनो बायो आरोना माने कनस्टिपेसन जायो बेना एसेयावबानो ओंखायनो गावनो आलदा गुरै खालामनानै दौवो थेवबो थगाय थसि जाहोनांगौ जानानै फैयो गावनिखौनो हाथाय बायजाबाय सासेया हाथाया लोलो मावनानै दंमोन ओमफ्रायहाय बिबैनो देखायबाय बिबैया थाल्ला बोखारना होबाय आरोना ओमफ्राय नै साल' जाबाय दा बे साल'खौनो लानानै गाहा जि लाजिबावबाय बे मा होनो हाथाया माने रज'आगौमानि गावहा मास्क गानबाय थागोननो जानो गावनिया ओमफ्राय हाथाइखौ रज' जानो गियो ओमफ्राय माने आगोलहाय उन्दैयाव थगायोमोन नालाय ओरैनो माने बेखौनो नंगौ साननानै दं आरोना जेनेबा हाथाइखौ सोरबा दाउखा आरि लांबा मा होनो दाउखा सिला लांबा बिदि दाउसिनफोर लाङोबा हाथाया रज'आ होननानैहाय ओंखायनो गावहा मा होनो गारनानै माने लाफिननानै गारथारबाय आरोना बे गारहरथारबाय बिसोरनो जाहोखां लोंहोखांसो आङो ब्रास आरि खालामखांनानै दै लोंनानै लाबाय ओमफ्रायहाय आइया नै मुगुखौहाय रुनानै दोनखाबायमोन ओमफ्राय बेखौहाय आङो माने लानानै थांसै होननानै थाइबें हाबाय बानलु लाबाय ओमफ्राय माने बानलु गैयाबाबो दैल'ल' मोनोना ओमफ्रायहाय बेखौहाय लगायनानै लाबाय आरोना ज'नो बेखौनो लांसै होननानैहाय आङो फुङाव जेबो जायासै बेखौनो लाबाय आङो सानाव दा क्लास गैयाबा बेयावहाय जानोसै होननानैहाय बेनि उनावसो बिसना खननो होननाय टाइम सोलाबबाय ओमफ्राय बिसना खननानै लाखाबाय आङो जि बुरजा जोङो सानैजोंनो बिमा फिसा जा बुरजा कम्बल जोमो आरोना जा गोजाङो आङो टाइमाबो बेयावनो जाखाबाय नै 8टा जाखाबायमोन बे टाइमाव ओमफ्राय बिराद हाखु दाखु 8:30आवनो ओंखारलांनांगौ आङो गासिबो खालामजोबनानै दुगैखां आरिखां एसे देलायबाय आङो रेडि जाबाय थांनो गानना लाखाबाय मा गाननांगौ मा गानलांगोन बेखौहाय आङो गानना लाखाबाय देलायबाय आरोना हाखु दाखु ओरैबायदि देलायनायाबो माने 10 मिनिट्स 15 मिनिट्सआवनो गासिबो जाजोबनांगौ आरोना 10 मिनिट्सफ्रावनो गासिबो जाजोबनांगौ एखमबाथ' आङो 5 मिनिट्सल' टाइम मोनो ओमफ्राय बेयाव हाखु दाखु रेडि जानानै थांनांगौ जायो आरोना ओमफ्राय सोलाबा देलायखां आरिखां सिया सिड्सखौनो आं बथलाव सोनानै लाखाबाय बेखौ आङो थांनानै लोंहैसै ओजोंहाय ओमफ्रायहाय लोंनो फ्लेक्स सिड्सखौ लोंखानानै लानोसै आङो न'आवनो लोंलांनोसै बेखौहाय
फिसालाया नै नुनानै आंखौ देलायनाय नुखानानैहाय जानो माने गावहाबो मोनथिखाबाय आरोना बाहेरायाव थांसिगोन होननानैहाय ओंखायनो जा रायदावबाय थाबाय बियो माने बामजानो थाथारसिगोन नायथाराखैमोन आङो सिगाङावहाय ओमफ्राय उनावहाय जा थानो होख्रावबाय थाबाय बियो गाबनाय बायदि जाबाय ओमफ्रायहाय उनावहाय दसे लानांबाय आरोना थिखोनानै लानांबाय जै देलायनाय नुबाथाय बियो ओंखारनो नागिरा आरोना माने बायहेरायाव थांसिगोन होननानै मिथियो ओमफ्राय उफाय गैया ओंखारनांगौ जाबाय आंहाबो ओमफ्रायहाय बे लाग्राखौनो लाहोथ'नानै गाबबाबो माने बायहेरायावहाय थिनहरनांबाय आरोना दा थांनाय नुबाबो गाबबाय थागोन होननानैहाय ओमफ्राय बेनिफ्राय लाखाजोब्बाय आङो गासिबो मा लानांगौ ओमफ्राय नै बे उल जियाहाय आइनि गोदोनि गोजामोन आरोना बेखौ लानानै जा दुगि जासोदो बाय बाय रथ' रायजोफोर नै आङो क्लास जोबखांनायनि उनावहाय दसे आङो मोनसे जिनिस लानो होननानै थांदों आरोना दुन्दिया बानलु बाथोनजों बे नारें खमलाखौ जि जानो लुगैनानै दंमोन आङो ओमफ्रायहाय बेखौ लायनो थांबाय आङो ओमफ्राय बे साइथिं खाथियावहाय बेयाव फाननाय दंमोन नालाय ओमफ्राय भुटाननि नंगौना नङा बेखौ बारा मिथियासै आङो माने भुटाननि नङै बायदि मोनदों आरो आं थेवबो गोदै ओमफ्राय लाबाय आं बेखौ नोंथांमोना बेनिबो मुकबां भिडिअ नुनो मोनगोन रायजोफोर थांनानै नायहैबानो जाबाय आंनि भिडिअखौ आरो आङो होमबा आंनि बे मिनि ब्लगखौहाय बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं